नानीनि मोखाङाव नायसै बोरै खुसि मानि थाखाय खुसि जादों खोन्थानो नोंथांमोनानो र' नुदोंना नुवाखैथाय बिलोगो फैनानै दङ गेलेनो खुसिदार खुस हापि 7:30 रिलिज जालायबाय दिनैबो हागबाय फ्राइडे एसे नै I am making red sauce pasta for myself. Okay. Not for you people. नानीजों आंजों जाहा दाउ एवनाय दं ओमफ्राय नायनोसै मा मोनो किधर है वो दूसरा बस किधर है आपका मालूम है मैंने घुमा दिया आई थिंक नो प्रॉब्लम अल्टरनेटली करो ठीक है नैले ओंखाम संग्रा दै जोबलायबाय लायनांसिगौलाय बेखौ सारि माला थिखोनांगौ लिफ्टआ दाबो थिक जायाखै नायगोन मोखांखौ मा खालामना लादों बे क्या है ये कुछ भी नहीं किससे मेकअप किया तूने कुछ भी नहीं चेहरा दिखाओ आपका मम्मी से गाली खाएगी तू अभी देखा नहीं कि माँ बड़ी पेंटिंग करना पड़े मकान को होल्ड ऑन ओके Hello everyone, welcome back to Plana. Also called Motor. Nangkan muzang gitu na. Ang nimong nama okay, let's go to mommy. Masab ka good morning bala? Good morning. Good night, everyone. Rega par. Good night बोला ऐसे. Good night everyone. मैं अभी क्लोजिंग करो क्लोजिंग करेंगे. अभी क्लोजिंग करो इधर दो मम्मी को. मैं होल्ड कर देखो मम्मी दिख नहीं रहा है ना इसलिए ऊपर रखना. हाँ. गुड नाइट एवरीवन. क्लोज. अभी मेहर बोला अच्छे से ऐसे ऐसे आप दिखना ना. गुड नाइट एवरीवन. हो गया चलो. हम देखेंगे. आप देखो इसको देखना भी है. बापूरी कॉपी है तू तेरा बापूरी. Good morning guys, then is I by Saturday and Friday Saturday wasn't a free ya nani ni class start just let's see what we have for the breakfast. क्या है breakfast के लिए भाई? गुड मॉर्निंग. कुछ खास नहीं है. बस जो भी है रात का बचा हुआ खत्म करना है. एक इनू के लिए डोसा है. कल रात का थोड़ा सा पास्ता है. चिन्मय ने फ्राइड राइस के लिए इतना सारा चावल बचाया. अब मैं कैसे बनाऊं फ्राइड राइस मुझे नहीं पता. मैया मोनायाव एसेल' जानो नागिरदोंमोन आं ओमफ्राय जेसेबां दं होख्लायजोब्बाय नैबेसेल' आग्लायदों. फाइनाली कावेरी वाटर पाइपलाइन को ठीक खालामनो हाबाय दिनैसो. दिनैया जाहैबाय नानिमोना शेप्सखौ यूज खालामनानै बोरै मोनसे छवि आखिनो हागोन. नो क्लास खत्म होने के बाद किसके साथ खेलोगे? डॉली के साथ. Now Bindushri, you can show. वाओ वेरी नाइस है. वेरी गुड. दिस इज रेनबो. नानीनि क्लास जोब्बाय मालाय ब्रेकफास्ट जानानै लोगोजों गेलेनो थांबाय. विथ दैट सेड गुड मॉर्निंग एवरीवन, वेलकम बैक टू द चैनल. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. दिनै जाहैबाय सैटरडे. न'थ' गासिबो साफा जाजोब्बाय. ओमफ्राय नोम्बाजैया कन्फ्यूज्ड व्हाट टू ईट. डोंट नो व्हाट टू ईट. क्या खाएंगे आज? पता नहीं. रोटी सब्जी कुछ तो खाएंगे. लॉकडाउन 12टाबो जाबाय बारबाय थांनोबो हाया. ओरैनो नै माइरंल' सोमनानै दोनदों. नायनोसै मा मोनजायो दिनै फुङाव फन नायनायाव आं मोनथाम फैक्ट्स मिन्थिनो मोनदों जा नोंथांमोनहाजों शेयार खालामनो लुगैदों आं.
India ni bisoye. India is one of the largest supplier of generic medicine across the globe. Dunia pura India dersin. Emprai India is also the largest producer of vaccines in the world. Third point ane jahibai Serum Institute dongo India be jahibai largest producers of vaccines in terms of volume in the world. Hamba sannan nai India bisibang vaccines produce जायो. Finally जोंना ओंख्रिया decide जाबाय. दिनै जोंना ओंख्रिया जाहैबाय क्या है? मेथी टमाटर हाँ की सब्जी रोटी Okay and सैलेड salad. छाछ Very good. चावल तो है ही अभी को ओंख्रिफोर decide जाबाथाय सिंथां गैला साननाङा जेबो खर' मारिनाङा चेयारा नानिनि गेलेग्रासो जाबाय Yellow. Wow. Meher. I'm just sitting mad. I'm just Yellow. Apple खाओ. Good girl. Say hi everyone. Good morning नहीं बोला आपने? Hi everyone. Good morning. Sunday comment box को community tab आव post खालामबाय नोंथांमोनहा मा सोंनो हागोन बे भिडिअनि comment box आव खिन्थु दाहो community tab आव थांनानै बाव question को सोंहै अय्यो नै जोंना पारुआ नेगासिनो I just want you to leave, darling. हो गया हमारा It's my only. ready how is the taste कैसा है अच्छा है एकदम रोलिंग करके ले रहा मैं तेरा वीडियो मेरे जाहिबाई नाम दिया तो नहीं क्या बोलते हैं इसको मेथी सीड्स होता है ना नहीं नानिया जंगना दुगई खांबाई इधर देखो चलो रेडी होते हैं रेडी Can't you see our time is up? I don't want to start over. इनुआ दुगई खांबाय आरो रेडी जाखांबाय Ready to come by. यस ओमफ्राय नै Bye. खाली बस टीम बुरिया जोंना रुटि बानायगासिनो रुटि फुला के तेरा रुटि आजकल फूला आजकल लेट दिन होला देलाय जागोरदिनि र फारुआबो दङ बावनो फारुखौ एसे ओंखाम होगोरदिनि Finally, some peace and quiet since you left, so don't bother. This is how I feel now. I never had it so good. Had it so good. हो गया किसको खाना दिया इन्होंने पिजन को Pigeon. ऊपर है ऊपर देख ऊपर No. आजा कम डब्बा लेके आ गुड गर्ल इन्होंने किसको खाना दिया माँ हैं महन हाउ इज इट इधर ये देले को फिर जागा दिने माफा मानिलो तो नहीं माजा देंगे नहीं मानिलो I never had it so good. Without ओंखाम जाखांबाय Angkam dakan bay. दसे निउ ना उन्दुनसै Undun say. Ito. क्या करना Anna. oh no I know I would. I feel good. I feel good. I never had it so good. Without your love, I know. दिनै उन्दुनाया मुगासो मोनखाबाय ओंखाम जाखांनानै बन्द नालाय ओंखायनो एसे रेस्ट लाबायलै नानिया जोंना सिखारबाय गोलोमजोबदों नै बे स्वेटारखौ गाननानै उन्दुबा मा जानांगौ हे एथ' गरम स्वेटार गाननानै उन्दुयो दा जाम्बि सिखारबाय बुरि ए बुरि किसको बुला रहे ए तेरे को बुला रहा हूँ मैं चाय बना कर लेके आओ पड़ा Pura. साहा लोंनो लुगैथारबाय नोमबाजैखौ हरबाय आं साहा मोनलोंसिगोन दसेनि उनाव
नै आंना ट्रिकआ खामानि होबायलै नोमबाजिया साहा बानायबाय चाय बन रहा है Waking up early in the morning without you by my side. नामानी नंबजिया चाय को एकदम स्पेशल बनेगासिनो नै मा है थाय क्या स्पेशल है बताओ चाय का तुम्हारा दिस इज काढ़ा काढ़ा अम्मा अच्छा पपाया रात बनाता ना तो वो ट्रायंगल जैसा लगता ऐसा क्या हाई फाइव चलो ये साहा मोनलोंबायलै नोमबाजै फुदुंनाय ना सांगना क्या बोला चीयर्स देलाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye This is bye how I feel now.